वेलकम टू नार्जारी एडुकेशन चैनल दा नोंथांमोनखौ बरायबाय नार्जारी एडुकेशन चैनलनि जानानै दा जों दिनै सेन्टेन्सनिनो एफार्मेटिव नेगेटिवनि खायसे मिन्थिनो गोनां बाथ्रा भावनि सायाव जों सावरायगोन स' गाइस भिडिअखौ बेनिखायनो जोबनायसिम नाय मोजाङै सोलोंना लानो हागोन जाहाथे जों एग्जामाव फैबा A to Z एन्सारनि कुइसन खालामनो हागोन आरो रायज्लायनो हागोन जों बोरै माने नंगौनिफ्राय नङा खालामनो बेनि कुइसन एन्सारफोरखौ जोङो बानायनो हागोन दा जियानो जा लोगोफोर दा जों भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामनोसै आरो जोबजासिम जुदि नायोबा थारैनो बुजि मोनगोन आरो जुदि भिडिअखौ नायनायाव मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव आरो जायफोर फरायसाफोरा सिसानो जा मेट्रिकआनो जा बिथांमोन फरायसाफोरा जुदि बुजि मोनाखै थारैनो हेल्पफुल जागोन होननानै आं सानो नोंथांमोना क्लियार जायो किसुमान टपिक्सफोरा बेनि गेजेरजों क्लियार जागोन आरो नोंथांमोना जायखिजाया बुजि मोनै टपिक्सनि सायाव बुंनो गोनां दंबा कमेन्ट बक्सआव बुंहर होमबाना जों माने रिस्टार्ट क्लास खालामनानै मोजाङै बुजिहोफिनगोन दा जियानो जा एनबिनिखौ नाय एफार्मेटिभ टु नेगेटिभ सेन्टेन्स खालामनायनि खान्थिफोर दा सिगाङावबो जों खान्थिफोरखौ सावरायबाय दा नैयावबो जों माने खान्थिफोर सावरायगोन दा बे खान्थिया मा आरो बै खान्थिया मा दा बेनि सायाव डिफारेन्ट दङ नङा होमबा दा बे खान्थिया सिगांनिया जों मा अक्सिलारि भार्ब थानायफोरखौ खालामबाय दा नैबे अक्सिलारि भार्ब गैयाब्ला जों मा खालामनांगौ बेनि बागै सावरायगोन दा जिहेथु जोङो माने नाम्बार 1 निफ्राय स्टार्ट खालामसै नायदो अक्सिलारि भार्ब गैयै एफार्मेटिभ सेन्टेन्स मोनसेखौ नेगेटिभ सेन्टेन्स खालामनायाव टेन्स आरो पार्सनखौ नायनानै अक्सिलारि भार्ब डु डास आरो डिडखौ लाबोनानै बेनि उनाव नट दाजाबनानै एफार्मेटिभ सेन्टेन्सनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनाय जायो दा बेवहाय मा होनदों जोंखौ एफार्मेटिभ सेन्टेन्स मोनसेखौ माने अक्सिलारि भार्ब गैयाबा अक्सिलारि भार्ब बा बी भार्ब नङा होमबा बी भार्बा गासै मोननै जिब्रैथामोन दा बेफोरनि मादाव मोनसेबो जुदि गैयाब्ला दा बेनि गैयाब्ला जों मा खालामनांगोन बेनि थाखाय जोङो बे 23थाखौ नि गेजेराव जायखिजाया नङा बेयाव डु डास आरो डिड लाबोनानै जों मा खालामनांगोन एफार्मेटिभ नंगौनिफ्राय नङा खालामनांगोन दा बे बोरै जों डु डिड डासखौ बोरै लाबोनानै मा खालामगोन बेनि सायावनो जोङो सावरायगोन स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबनायसिम नाय अब्लानो माने कमप्लिटलि बुजि मोनगोन बबेयाव मा खालामनांगौ बबेयाव मा खालामनाङा दाना बेनि बिदिन्थि बा बेनि माने इनफरमेसन बाखौ आं टेबल बक्सआव लाबोदों दा टेबल बक्सनिफ्राय नोंथांमोना सोलोंना लानो हागोन मोजाङै नाय एफार्मेटिभनिफ्राय बोरै नेगेटिभ खालामो पार्सनखौ जों सिगाङाव मिथियो पार्सना मोनथाम फार्स्ट पार्सन सेकेन्ड पार्सन थार्ड पार्सन नाथाय बेयाव माने सिंगुलार प्लुरेल गोलैयो दा जोंहा फार्स्ट पार्सन बेनि उनाव प्रेजेन्ट इनडेफिनिट थाखाय जों नेगेटिभ खालामनो डु डासखौ लाबोनांगोन ओमफ्राय मानो डु डास होनदों नालाय बे डु डासनि गेजेराव बेखौ लाबोबाय बेनि उनाव जों मा खालाम नेगेटिभ खालामनो नट आरो फार्स्ट इनडेफिनिटनि थाखाय डिडखौ लाबोनांगोन बे डिडआ आरो बेनि थाखाय नेगेटिभ खालामनो नट बाहायनांगोन बेयावबो नट प्रेजेन्ट इनडेफिनिटआवबो नट बाहायनांगोन जोंहा माने नेगेटिभआव खालामा माने सेन्टेन्सआ जोंहा माबायावनो थाखायो नालाय बेनिखायनो जों बेखौ बुजि मोननांगोन इनडेफिनिटआव प्रेजेन्ट इनडेफिनिटआव थायोब्लासो जों माने अक्सिलारि भार्ब नुवा जुदि कन्टिनिउआसफोर थायोबा बेफोराव थायोबा एफार्मेटिभ पारफेक्ट टेन्सफोराव थायोबा जोङो नुयो दा बेनिखायनो जोङो सिगांनि सावरायबोजोब्बाय बबेयाव मा गोलैयो बबेयाव मा गोलैया बेनि बागै जों टेन्सनि बागै सावरायबाय दा नोंथांमोना जोंनि प्लेलिस्टआव थांनानै ग्रामार सेक्सननिफ्राय टेन्सनि बागै सोलोंनो हागोन टेन्सनि उनाव जों दा नै सेकेन्ड क्लास सोलिगासिनो जोंहा सेन्टेन्सनि बागै जोंहा सावरायगोन दा होमबा फार्स्ट पार्सन आइ डुआनो जा आइ उइआनो जा आइ उइजों मा गोलैगोन फार्स्टआव डु नट जागोन फार्स्ट पार्सन डु नट ओमफ्राय प्रेजेन्ट इनडेफिनिटआव डु नट जागोन फार्स्ट इनडेफिनिटआव डिड नट ओमफ्राय नेक्स्टआव नाय सेकेन्ड पार्सनजों मा जागोन प्रेजेन्ट इनडेफिनिटआव डु नट आरो जोंहा फार्स्ट इनडेफिनिटआव मा जागोन डिड नट आरो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव मा जागोन डास नट जोंहा डास नटखौ बाहायगोन आरो थार्ड पार्सन जोंहा पास्ट इनडेफिनिटआव मा जागोन डिड नट थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बाराव जोंहा मा जागोन डु नट आरो थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बार पास्ट इनडेफिनिटआव मा जागोन डिड नट दा बेखिनि बोरै डु बोरै डास गोलैयो बेखिनिखौ जों बुजि मोनबाय बेखिनिनि गेजेरजों बुजि मोनबाय होनना सानो आरो बुजि मोनाखैबा कमेन्ट बक्सआव नोंथांमोना लिरहरनानै बुंहर दा बबेखिनिखौ बुजि मोनाखै आरो डु डास बोरै गोलैयो जों बेखौ सिगांनि माने सावरायबोबाय टेन्सआवनो सावरायबोबाय थ' बेनिखायनो जों एक्सप्लेन खालामनो गोनां गैया जुदि नोंथांमोना बुजि मोना जोंनि बे टेन्सनि सिरिसाव थांनानै मोजाङै नायना लाहैनो हागोन दा एग्जाम्पल लाबाय नै सिङाव
Affirmative negative sentence negative sentence नंगौ फोरमायग्रा बाथ्रा आरो नङा फोरमायग्रा बाथ्रा जेरै नै I like this one book नङा होमबा I like this one book बाय जों मा जाखो I do not like this one book नङा होमबा दा बेयाव do not आ do not नि थाखाय जों माने नङा खालामबाय आरो बेयाव नाय बेयाव do not आ बोरै जाखो दा past जोंहा पार्सना मा दङ जोंहा प्रेजेन्ट इनडिफिनिट आव दङ दा प्रेजेन्ट इनडिफिनिट आव दङखायनो जोङो माने do not बाहायबाय आरो टेन्सआ जोंहा प्रेजेन्ट इनडिफिनिट दङ आरो पार्सना जोंहा फार्स्ट पार्सन सिंगुलार नाम्बाराव दङ नङा होमबा फार्स्ट पार्सन सिंगुलार नाम्बाराव दङ बेनिखायनो जोङो do not like this one book बेखौ बाहायबाय दा नेक्स्टआव नाय I knew him नङा होमबा I knew him होनाय लोगो लोगो मा जागोन जोंहा I knew नि बदलै जों मा बाहायगोन did खारन माने बियो पास्ट इनडिफिनिट टेन्सआव दङ स' did not जों जोङो माजों did जों जोङो मा बाहायगोन did जों not बाहायनांगोन not आरो बेनि फ्रमा बे निउनि थाखाय जों मा खालामगोन बेनि प्रिन्सिपाल मेन भार्बा जोंहा मा जागोन no बेयो प्रेजेन्ट फर्माव थांगोन no जाहैगोन no नै I did not know I did not know बेखिनिया जाहैबाय दा नेक्स्टआव नाय he read टेक्स्टनिखौ नाय he reads a novel बियो मा जाखो जोंहा थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जोंबा थार्ड पार्सन सिंगुलार नायोबा जोंहा मा जायो दास बाहायनाय जायो दास बेनिखायनो जों माखो दास जों नट बाहायबाय आरो बेयाव एस दङ रिड जों बे मा जागोन रिड जागोन खारन माने दासआव बेनि एसआ माने बेजों थाहैबाय बा बे प्लुरेल फर्मनि थाखाय बा बेनि बानायजाथावना भार्ब बहायनो गोनां जों बहायनांगोन पार्सनखौ नायनानै बहायनो नांगौनि थाखाय जोङो डास नट होबाय डास नट जों बेनि एसआ बा इएस जाहैबाय डास नट डु नटनिफ्राय डास नट मानो होनबा बेयो प्लुरेल सिंगुलार नाम्बार जाहैबाय बेनिखायनो बे रिड जाहैबाय आरो ए नभेल दा बेयाव जेबो गोनो गोथो जानांगौ गैया दा बेखिनिखौ बुजिदों आं सानो दा नेक्स्टखौ नाय दे प्ले क्रिकेट दे माने बिसोर क्रिकेट गेलेयो नङा होमबा दे बिसोर क्रिकेट गेलेयो होननाय लोगो लोगो जोङो मा देनि थाखाय जोंहा मा होनखो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारनि थाखाय जों मा बाहायो प्लुरेल नाम्बारनि थाखाय थार्ड पार्सन प्लुरेल नाम्बारनि थाखाय जोंहा डु नट बाहायो दा बेनिखायनो जोङो बेयाव बाहायगोन दे डु नट प्ले क्रिकेट नेक्स्ट हेलिना लाइक्स इट हेलिनाया बेखौ मोजां मोनो बेबायदि फोरमायबाय नङा होमबा हेलिनाया बेखौ मोजां मोना खालामनो थाखाय हेलिनाया जोङो मा थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारनि थाखाय जोङो मा बाहायो दास बाहायो मा जागोन दास नट लाइक इट बेयाव एसआ गोमागोन एसआ नै दासआव थाहैगोन दासजों लोगोसे जोंहा रिलेटेड जाहैबाय दा बेनिखाय बेयाव लाइक एसआ गोमागोन ओमफ्राय इटआ फैफिनगोन दा बेखिनिखौ बुजि मोनबाय आं सानो बुजि मोनदोंबा लाइक साबसक्राइब शेयार खालामना हो जाहाथे नोंसोरजों गुबुन फरायसाफोराबो माने बुजि मोनफायो दा नेक्स्ट स्टेप एनबिआव नाय बे एनबिनि गेजेरजों मा फोरमायनो थांदों एनबि 1 नाम्बाराव गोजौनि बिदिन्थिफोरखौ नोजोर होब्ला मिथियोदि मा मिथिनाय लाइक्स रिड्स आरो एफार्मेटिभ सेन्टेन्सआव एस एबा इएस थाफादों नङा होमबा बेखिनियाव जोङो माने एस थाफादों लाइक्स बा रिड्सआव बेनि बागैनो बुंदों थाफादों नाथाय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनायाव गोमादों थारैनो गोमादों बियो बिखोना गोमादों एस अर इएस एस एबा इएस थानाय सोदोबफोरा नेगेटिभ सेन्टेन्स खालामोब्ला दासआव थानाय जायो दा बेनि दासआव जोङो माने दासजोंनो माने बेनि एसफोरखौ बेवहाय लोगो नांहोनानै खालामनाय जायो दा बेनि थाखाय बेयाव मानो एस एबा इएसखौ जों लिरफिननाय जाया गोनो गोथो जानो नाङा बेखौ मिथिनो थाखाय आं बेखिनिखौ लिरना होदों बेनिखायनो बेखौ आरो एस एबा इएसखौ बे सोदोबजों लिरफिना एस एबा इएस रिड्स जों लिरफिनाखै होनबा रिड लाइक्स लिरफिनाखै लाइकल' लिरदों बिदि लाइक रिड लिरदों बिदि मानो थाखाय
दासजों रिलेटेड थाबाय थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जाबाय दास जाहैबाय बेनि थाखाय लिरफिना मानोना बिसोरो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनिखायनो बेवहाय दासखौ बाहायनाय जायो बेनिखायनो बिसोरखौ जों माने दासखौ बाहायनाय जायो आरो सिगांनि जोङो माने इन्टारगेटिभ सेन्टेन्सआवबो सावरायबोखादों बोरै माने खालामनाय जायो सिंगुलार नाम्बार प्लुरेल नाम्बारजों मा जायो बेखौ सावरायबोदों स' नोंथांमोना सिगांनि सिरिसफोरखौ जुदि मोजाङै नायबियो बुजि मोनगोन मोजाङै क्लियारै डाउटफ्रा क्लियार जाजोबगोन दा बिदिन्थि होदों नाय दा बिदिन्थियाव मा होदों जेरै अनारो सिंस ए सं बा अनारो डास नट सिं ए सं बेयाव एसआ गोमाबाय बेयाव एसआ ओमफ्राय सी लिव्स शिलं बेयाव सी डास नट लिभ शिलं बेयावबो एसआ गोमागोन दा बेखौ जों बुजि मोननांगोन आरो नोंथांमोना न'आव बानायना नाय थारैनो बुजि मोनगोन जुदि बानायना नायोब्ला दा नेक्स्टआव मोनसेबाव जों पास्ट टेन्सनि बागै सावरायगोन दा पास्ट टेन्सआव ओरैबायदि होदों ने गुबुन फारसे नोजोर होब्ला मिथियोदि पास्ट टेन्सआव थानाय बाथ्राखौ नङा फोरमायग्रा नेगेटिभ खालामनायाव सेन्टेन्स खालामनायाव मेन भार्बआ पास्ट फर्म V2 निफ्राय प्रेजेन्ट फर्म V1 आव लिरनाय जायो जों सिगाङाव नुबोदों बोरै लिरनाय जायो बोरै लिरनाय जाया बेखौ जों बुंदों माने फार्स्ट फर्माव लिरनानै उनाव माने डिड बाहायनायनि थाखाय जों मा बाहायखो प्रेजेन्ट फर्म बाहायनाय जायो मानोना पास्ट टेन्स महर बेरखांहोनो डिड वार्डखौ बाहायनाय जायो जों नेगेटिभ खालामबा डिड नट बाहायनाय जायो बे डिडआव बेनि पास्ट टेन्सनि जा बाहायनो गोनां बेखौ जोङो बाहायखाबाय दा बेनि थाखाय बेनि उनाव थानाय मेन भार्बखौ जोङो प्रेजेन्ट फर्माव लिरनो गोनां जायो दा बेखौ क्लियार जानो थाखायनो बेखिनिखौ माने एक्सट्रा NB खालामनानै लिरना होदों बेनि थाखाय प्रेजेन्ट फर्मआव लिरफिननाय जायो दा डिडखौ बाहायखानाय जायो नालाय फार्स्टनि थाखाय जों बेनिखायनो प्रेजेन्ट फर्मआव जों मा खालामनाय जायो लिरफिननाय जायो ना जेरै नाय आई रट ए लेटार बा आई डिडआवनो थाहैबाय बेयाव पास्ट टेन्सआ आई डिड नट राइट ए लेटार डिड नट राइट ए लेटार दा बेखिनिया सेन्टेन्सआ जाहैबाय दा नेक्स्टआव एफार्मेटिभखौ नाय राम वेन्ट हम रामा न'आव थांदोंमोन बा राम मा जाखो डिड नट गो जाहैबाय डिड नट गो हम बेखिनि सेन्टेन्सआ जाहैबाय स' गाइस बेखिनियाव बुजि मोनदों होनना आं सानो जुदि माबाफोर कनफिउसन दङबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहर आरो नोंथांमोननि कमेन्ट बक्सखौ कमेन्टखौ नायनानै जों नांगौ बायदि मोनसे सलुसन हरगोन दा एनिवे बुजि मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव दानाय NB गुबुन मोनसे NBआव मा होदों बेखौ नाय इउनिभार्सेल ट्रुथ आरो जेनेरेल ट्रुथ एफार्मेटिभ सेन्टेन्स मोनसेखौ नेगेटिभ सेन्टेन्स खालामनायाव गोजौनि खान्थि बायदि खालामनो हाया अराय सैथो जायफोर अराय सैथोफोर सरासनस्रा जायखिजाया सैथो नङा होमबा बेफोरखौ मा होनो जोङो माने गोजौनि खान्थि बायदि बानायनो हायानो जुदि नेगेटिभ खालामनो गोनां जायोब्ला मानोना बेफोरनि बाथ्राया अराय एफार्मेटिभ आरो बिसोर अराय एफार्मेटिभ नंखागौ थेवब्लाबो बेफोरबायदि बाथ्राखौ गुबुन खान्थि बाहायनानै एफार्मेटिभनिफ्राय नेगेटिभ खालामनो नांगौ दा गुबुन मोनसे आइडियाजोंसो बेखिनिखौ मा खालामनांगोन जोङो नेगेटिभ खालामनांगोन फैयोबा जों दानिया बेखौ नायदिनि लोगोफोर दा नाय बेखिनियाव नाय दा खेबसे फरायथिना बावदों इउनिभार्सेल ट्रुथ आरो जेनेरेल ट्रुथ एफार्मेटिभ सेन्टेन्स मोनसेखौ नेगेटिभ सेन्टेन्स खालामनायाव गोजौनि खान्थि बायदि खालामनो हाया मानोना बेफोरबादि बाथ्राया बा सेन्टेन्सआ अराय एफार्मेटिभ सेन्टेन्स थेवब्लाबो बेफोरबायदि बाथ्राखौ गुबुन खान्थिखौ बाहायनानै एफार्मेटिभ सेन्टेन्सनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो नांगौनो नाय दाना बोरै खालामनाय जायो एफार्मेटिभ नाय जेरै दा आर्थ इज राउन्ड बुहुमाथ' दुलुर जों बेखौ मिथिखायो बेखौलाय जों बोरै नङा खालामनो हानो नङा होमबा दा जों मा खालामनांगोन दा आर्थ इज नट बाट राउन्ड नैयाव टाइपिंआ स्पेस बुंलां थांदो नट बाट जानांगौ इयाव नट बाट बेखिनियाव बाट राउन्ड बेफोरबायदि होनांगौ नेक्स्ट एबा दा आर्थ इज नट फ्लेट बेफोरबायदि होनांगोन माने दा आर्थ इज नट फ्लेट नङा होमबा बुहुमा माने दुलुर माने दाब्लाब्ला बेबायदि नङा फ्लेट नङा होमब्ला दा बेखिनिखौ बुजिबाय आं सानो माने बेखिनियाव बुजिनो गोनां बेखिनियानो जों माने बेखौ डाइरेक्टलि जोङो नेगेटिभ डास नट बाहायनानै जोङो नेगेटिभ खालामनो हाया दा बेखौ जोङो एक्सट्रा माने खान्थि बाहायनानैसो बेलेग आइडिया बाहायनानै जों माने नेगेटिभ खालामनांगौ जेरै मेन इज मर्टेल मानसिया थैसुला नङा होमबा
बेखौ जों बोरै थैया होनना बुंनो हानो दा बेनि थाखाय जों गुबुन हानांगोन man is but not mortal मानसिया थैयालासिनो थांना थानो हाया बेबायदिसो बानायनो गोनां जायो man is not immortal मानसिया थैसुला नङालासिनो जाया नङा होमबा बा immortal नङा immortal mortal immortal नङा होनना बुंदों दा नेक्स्टखौ नाय दा बेखिनिखौ बुजिबाय दा नेक्स्टआव नाय एफार्मेटिभ मोनसे बाव मिल्क इज वाइट मिल्क गाइखेरा गुफुरखा जों बेखौथ' डाइरेक्टलि खालामनो हाया नङा होमबा दा बेनि थाखाय जों मिल्क इज नट बाट वाइट गाइखेरा मा गुफुर जायालासिनो थानो हाया बेफोरबायदि जोङो नेगेटिभ खालामनो गोनां जायो एक्सट्रा नेगेटिभ खालामनो गोनां जायो स' गाइस दा बेखिनि सेन्टेन्सखौ आं बुजि मोनबाय होननानै सानो आरो बेखिनि दिनैनि टिचिंआ बेखिनियानो ग्रामारनि लेभेला आरो जों उननि सिरियाव सावरायगासिनो दङ आरो नेगेटिभ बोरै इन्टारगेटिभ नेगेटिभ बोरै खालामनाय जायो दा बेनि सायावबो जों सावरायगोन स' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानो स' नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा प्लिज लाइक साबस्क्राइब शेयार खालाम थेंक्स